आसामाव अखाया माबायदि खोमसि आसामाव बा ओरै अखाया अखा ओरै साइडआ जाबाय भुटाननि आरोना आयौनै फैजोब्बाय नै बेस बार बारनानै आयौनै ओरै साइडआ भुटान एकदम डेन्जार अखा हादों नै भुटानाव ओइ हाजोफ्रानो खोमसि ओरै हाजोखौ नुहुरजोबोमोन हाजोखौ नुहुरासै माबा जाजोब्बाय खोमसि जाजोब्बाय नै गारि आरोना इन्डियानि गारि मोनसे आयौ डेन्जार खोमसि